हेलो लोगोफोर खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों आंनि आरबिटिसि चेनेलावहाय फिन खनसेबो बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब शेयार आरो लाइक कमेन्ट खालामगोन होननानै। थ' लोगोफोर आङो दिनै मोनसे गुड निउज मोनदों ससियेल मिडियायावहाय गोबां दा माने भाइरेल जागासिनो दं बा गोबां माने इउटिउब चेनेलफोरानो माखासे भिडिअ लाबोगासिनो दं बिनि सायावनो। थ' आंबो बे गुड निउसखौ मोननानै थानो हायैलाय आङो नोंथांमोनजों बिनि सायावनो आरोबाव एसे रायज्लायबावनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों लोगोफोर। थ' जेन' हक जोंहा माखासे मा होनो कलमनि दावहारुफोर दङ। दिनै कलमनि गेजेरजों बिथांमोना दावहा नाङै नाङै दिनै दावहायाव देरहासार जाबाय आरो देरहासार जानायनि थाखायनो दिनैहाय जोंनि गेजेरावहाय मोनसे मोजां खौरांखौ होफैनो हाबाय बा बिथांमोना मोजां मोनसे रादाब लाबोनानै जोंनि गेजेराव फोसावनो हाबाय आरोखि। दा बे दावहायाव बिथांमोनखौ देरहानायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर होनांगोन बा बिथांमोनखौ जोङो सेलुट खालामनांगोन। मानो होनोबा बिथांमोनहा जुदि देहायाव नांनानै जाथिनि जानानै माखासे जुदि गाबखांनाय बा सानखांनाय फैयामोनब्ला बे खामानियाबो हयथ' मावजानाय जानाय नङामोन बा दिनैसिमबो जोङो बेबायदिनो गावनि थोरसिनि ओंखामखौ जों सेनानै जाजाबाय थागौमोन होननानै आं सानदों आरोखि। दा जेन' हक थोंजोङैनो आं बुंसै बेनो जाहैबाय जोंहा गुड निउसआ जोंहा जनकलाल बसुमतारी सार आरो दावराव देख्रेब सारमोननि नाजानायावहाय जे नब कुमार सरनिया बिथांनि जे नंखाय एसटि फोरमानलाइ लानाय बिनि सायाव बिथांमोनहा केस गेलेनानै बा बिथांमोना बिनि सायाव मा होनो माखासे नंखाय अभिजुग होनायावहाय दा बिथांमोनहा बे केसआवहाय देरहासार जानो हाबाय आरो बिथांमोना दा बे देरहासार जानायखौनो गावसोर क्लियारिफिकेसन होनानै लादों जे क्लियारिफिकेसन होदों जे बर' रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जे बिथांमोनहा जाखिनि खामानि मावबोदोंमोन दिनै नङा गाबोन नङा समफोर बिथांमोनहा बेखौ दिनै फैयै फैयै साक्सेस खालामफैनो हाबाय। दा बिथांमोना फोरमायदों जे नब कुमार सरनियाया आरो एसटि खथायावहाय इलेक्सन गेलेनो हानाय नंलिया। मानोना कर्टनि जाजआनो बेखौहाय मा होनो गोजा खालिजों दानबाय बा गोजा खालिजों बेखौ माबा होबाय आरोखि बिदाय होबाय। दा बे हिसाबैनो माने नब कुमार सरनियाया आरोबाव एसटिनि नंखाय फोरमानलाइजों एमपिनि इलेक्सन गेलेनो बेहा मोन्थाय गैला बा बियो गेलेनो हाला होननानै बिथांमोना दिनैनि समावहाय क्लियारिफिकेसनखौ होबाय आरोखि। थ' बियो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो बिराद रंजाथाव। हायोबा जों दिनै बेफोरबायदि मोजां खौरांखौ खोनानानै बेफोरबायदि मोनसे बिराद गिदिरथार खामानियाव देरहासार जानायनि थाखाय जोङो दिनै हाजासे रंजानांगौ बा गोग्गानांगौ। बियो मोनसे बिथांमोननिल' देरहानाय होननानै जोङो साननानै लानो नाङा जे बिथांमोनहा जोंनि जाथिनि थाखायसो मावदों बा हारिनि थाखायसो मावदों। दा जोङो बुंनो थाङोबा बियो मोनसे गिदिरथार जोंनि हारिनिनो देरहानाय होननानै जों साननानै लानांगोन रायजोफोर। मानोना जोङो 10 बोसोर थगायजाखाबाय नंखाय फोरमानलाइजोंनो बिथाङा 10 बोसोर जोंनि थोरसिनि ओंखामखौ जाबाय सेनानै। दिनैहाय आरो जुदि जोङो सेजाबावनांगौमोनब्ला जोंनि बेसेबां खहा जागौमोन रायजोफोर। दा जेन' हक आङो बेखौनो बुंनो नागिरदों दिनैहाय खेंसालियायै माने नङाब्लाबो थोंजोङैनो माने जोंहा बिटिसि ओनसोलावहाय दिनै मोननै पलिटिकेल हान्जा जोंहा आन्सलिक दल दङ। बेनो जाहैबाय जोंनि बर'निनो मोननैबो गोख्रोंनै। दा बे जाहैबाय मोनसेया जोंहा रुलिं गभर्नमेन्टनि इउपिपिएल हान्जा आरो मोनसेया जाहैबाय बेरेखा दोलोनि बिपिएफ हान्जा। दा मोननैनि गेजेराव जोंहा थांनाय समफोराव ओरैबायदि माने मा होनो पार्टिसिपेटआ जाबाय थाबाय ओजों गेजेर गेजेर बिथाङा ब्लं देरहानानै थांबाय थाबाय। दा 10 बोसोराव जों बे रोखोम खोमाबोनो गोनां जादों। नाथाय बिथाङा जुदि गेजेराव गसंनाय गैयामोनब्ला हयथ'
UPPL बा BPF मोननैजों पार्टिसिपेट खालामदोंब्लाबो हयथ' UPPLआनो देरहागौमोन, हयथ' BPFआनो देरहागौमोन, नङा होमबा? दा मोननै हान्जानि गेजेराव जोंहा सोरबा सासे देरहायोब्लाबो बेहाय खर' सानांगौ गैया होननानै आं सानो। मानोना मोननैबो हान्जानिया केन्डिडेटआ बर'आनो बा मोननैबो हान्जायाबो बर'नियानो। दा बर'नि हिसाबै बिथांमोनहा बर'नि जोंनि जाखिनि समायसाफोरखौहाय लानानै हारिनि समायसा बा जोंनि ओनसोलनि समायसा, BTRनि समायसा, BTCनि समायसा बिथांमोना पार्लियामेन्टआव माखासे बुंथि हैगौमोन बा बिथांमोना डिमान्ड खालामहैगौमोन जे जोंनि BTRआव ओरैबायदि समायसा, जे जोंनि BTCआव ओरैबायदि समायसा, बे जोंनि हारियाव ओरैबायदि समायसा। दा बेफोरबायदिखौ जोंहा बुंहैनो हायोमोन आरोखि। दा दिनै नोंथांमोना नायदो 10 बोसोर बिथाङा थगायनानै नंखाय फोरमान बिलाइनि गेजेरजों MP जाबाय। दिनै 10 बोसोरनि गेजेराव जोङो खुनु BTC हालामनि बिथांखौहाय पार्लियामेन्टआव खुनु डिमान्ड थिखोनाय जों नुनो मोनाखै, बा BTR ओनसोलनि जानानै बा जोंनि जाथिनि जानानै माखासे पार्लियामेन्टआव जोङो डिमान्ड खालामनाय बा बिबुंथि लाखिनायखौ जों दिनैसिमबो नुनो मोनाखै। अब्ला जोंहा बिथां MP जानायनि सायाव बेसेबां खहा दं। दा बे आरोखि जेन'हक दिनैनि समाव आं बेखौल' बुंबाय जे जोंहा जाय बिथांमोना दिनै कलमनि गेजेरजों दावहा नांनानै देरहासार जाबाय, जों बिथांमोनखौ जाथिनि हारिनि जानानै रोजा रोजा साबायखर होनांगोन, साबायखर बावनांगोन आरो जोङो बिथांमोनखौ सेलुटबो खालामनांगोन। मानोना बिथांमोना ओरैबायदि दुखु खस्थ' लानानै जुजिसोमनानै दिनै देरहासार जानो हादों। बियो बिथांमोननिल' देरहासार नङा, बियो जाथिनिनो देरहासार होननानै आं दिनै बुंगोन। थ' जेखुनु जाया आं बेखौल' बुंनोसै जे बिथांमोना बेबायदिनो जाथिनि, हारिनि बा ओनसोलनि खामानि मावनायाव जेब्लाबो जाफुंबाय थाथों बा जाफुंलांथों, बा फैगौ समावबो जाखिनि हाबाफारिफोर मावनो लादों बिथांमोना मावफुंनो हाथों आरो अरायबो बिथांमोननि मावनाय खामानियाव इसोरा हेफाजाब होथों आरो जेब्लाबो जाथिनि बा हारिनि बा ओनसोलनि खामानिफोरखौ बिथांमोना आरोबाव बेबायदिनो गोसो होनानै मावलांबाय थानो हाथों होननानै आं इसोरनियाव आर'ज गाबबाय। थ' लोगोफोर, बेनो जे आङो पार्सनेलि हिसाबै आं बिथांमोनखौ आंनि बे भिडिअ'नि गेजेरजोंनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा आं साबायखर बावहरबाय आरो बेजों लोगोसेनो आंनि भिडिअ'खौबो आं एसेयावनो फोजोबनो लुबैबाय लोगोफोर। भिडिअ'आ गोलाव जाबाय। थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारिनि।